रोजा सुबुंनि बाहागो लानायाव UPPL हान्जानि भेरगावआव दिनै सुबुं गौमा खुंनाय जादों आरो राजनितिक जोंनि जे इलेक्सनखौ लानानै जोंनि बेवहाय मेल खुंनाय जादों। आङो बेवहाय बाहागो लाफैनाय रोजा रोजा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनोबो साबायखर बावो। UPPL हान्जाखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजानो आं साबायखर बावो आरो दिनैनि बे सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होबाय जे भेरगावआव UPPL हान्जाया बेसेबां गोहोगोरा आरो मोनबा समस्थियावबो जे UPPL हान्जाया देरहागोन दिनैनि सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होदों। आरो बड'लेण्डनि जि 40था समस्थि दङ बे 40था समस्थियाव ओरैबायदि मोनसेबो समस्थि गैया जेरावनोखि UPPL नि फेमिलिया 7000 गैया। 7000 फेमिलि थानाय माने 21000 भट मोननाय। दा नंखायनो फैगौ बिसायख'थियाव UPPL हान्जाया हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो माने मासि मोनगोन आरो हारसिंनो सरकार दागोन। उदालगुरियाव जिथु हिंसायारि जाथाया बारम्बार सोमजिबाय थादों, जिथु मोनसेनि उनाव आं बयखौबो खावलायो जे इलेक्सना एसे गणतान्त्रिक प्रक्रिया, बेवहाय जाहाथे रावबो हिंसानि आस्रय लाया।